hello guys, welcome back again. I'm Mr. Tommy Dogas born. Just in live. I'm on a circle by my Mr. Gunamo. Ternalios banks and pins a hair. Nutama don't pay banks and circle to the moment to reply in the number. Ternalio banks in Unarna, Manamata, Tanda, most of Boriarna. In a young Nutaman and Pilaverna. Dakhlijang independent elements of video garden, Zoni anniversary one. There are serious topic, there are serious videos and Tamana, the Blasim Zikali is in 15 August Mana, by my Dramasin and Daughter Darna, because to meet her. Habazan and Man Gabozakman, by Mabri Matam University Zakan anyone. Anana Bumata is usually independent demon by Ikan first anniversary means the first time Mane Anga and the Burizing, some Ponlare de Monarna, Benikaine, Anga Bek University in the Bensi Augusti Beningaman. First some Lyra Monarna, based on fine starting that there was just Lewis Abisharna, relationship in Atobaga Buzakmanzana. Idina masmun Raymond Basses Awebnary Freddy. Dana topica beninga, Katabeninga, and topica Bunsidan Tamasino. What Zang nights of the same video. Bed out of the clear away, Mantaka University, Mantaka University and title out on the moon, Mantaka thumbnail out on the one, Becato, the clears of Havana, and one fin is a men topico. Men topica Benza with young Zikali baby doke hardmana, Bekali Mane, Gamini Narna, Zini Gamini. I need to bung the Manana, Kataka. आंथ' मिथियामोन आरोना मोनायाव जेब्ला जों ज'नो ओंखाम जायो बे समाव आइया खोन्थादो आरोना आंना मादारा खोन्थादो बेफोरबायदि बुंदो होननानै मानोना गामिनि मानसि नामखौ खोन्थायाखै मानो होनबाथाय आंनि सिगाङाव माने बेफोरबायदि सोरबा रायखुमानाय माबानायफोरखौ नामखौ खोन्थाया आरोना न'खरनि मानसिफोरा मानो होनबा आं रागा जोंगोन होननानै माबा मोनसे बुंफ्लांगोन होननानै बे मानसिखौ नामखौ खोन्थानाय जाया माने जोंहा मादार फादार आंखौ बिराद गियो आंनि सिगाङाव माने सोरबा रायखुमालायबाथाय बिसोरनि नामखौ मेनसन आंनाव मालाबा मा खालामा आरो आं बेफोरबायदि भिडिअ खालामनो साना आरोना जेनेबा मेना जेनेबा दा जाहैबाय बे भिडिअआव आङो जेनेबा खावलायाव किस खालामनायनि थाम्बनेल होदोंमोन आरोना ओमफ्राय भिडिअआवबो दोङो क्लिपा ससे ओरैनो खावलायाव किस खालामनाय ओमफ्राय बेखौ लानानै बिराद नेगेटिभलि बुंदो जायो माने ना मादारनि सिगाङाव बेफोरबायदि होननानै माने नोंनि फिसाला बेफोरबायदि भिडिअ एगारो बेफोरबायदि भिडिअ होनना आरे जास्ट आं खावलायावसो किस खालामदो बुस्थुआव किस खालामनाय मोनबा माबा मोनसे जोङो बेफोरबायदि जुदि लेथ्रा भिडिअ हेगारनाय मोनबाथाय बुंजायोमोन आरोना जों हौवा हिन्जावनि गेजेराव खावलायाव किस खालामनाय बे नर्मेल आङो आंनि हिन्जावखौ खावलायावबो किस खालामनो हायो खाफालावबो हायो गोसोबा आरोना किन्तु भिडिअ बेफोरबायदि हेगारनाया गाज्रि आंबो मिथिगौ किन्तु आङो गाज्रि साननानै बे भिडिअखौ मालाबाबो आपल'ड होआखैमोन आरो मालाबाबो साननानै बेफोरबायदि आङो मालायफोराबो सोलोंथों होननानै बेफोरबायदि भिडिअखौ हेगाराखै आङो माने खावलाय सोबख'लायनाय बेफोरबायदि बिराद माने गाज्रि बुंदो जाहैबाय माने ना बे मानसिखौथ' मोनबा आङो रायज्लायनायाथ' बेलेग खोथामोन दामगौमोनसो माने आं बेफोरबायदि आंनाबो रागा एसे बारायानो आरोना माबा मोनसे गोरोन्थि नुदोंबा आंखौ आंनि सिगाङाव फैनानै बुंनांगौ आरोना फेमिलिनि सिगाङाव बुंनाया बे मोजां नङा आरो माने दखानावसो बुंदो जाहैबाय माने ना मानसि गोबां थायो बेफोराव दखान आरो आंनि भिडिअबो नायग्रायानो थायो बांसिनानो नायखायो आंनि भिडिअ जोंनि गामिनिफोराबो ओमफ्राय माने बे बुंदो जाहैबाय मानोना दखानाव बुंदोनो किन्तु माबा मोनसे आं गोरोन्थि मावदोंबा डाइरेक्ट आंनि सिगाङाव फैनानै डाइरेक्ट बुंखा जुदि हिम्मत गैयाबाना हिजिरा बायदि हाबनानै थाखा हिन्जावनि दख'नायाव आं माबा मोनसे जुदि गोरोन्थि मावदोंबाथाय डाइरेक्ट फै आंनि खाथियाव डाइरेक्ट फेस टु फेस रायलाय फै माहाय गोरोन्थि जादों आं बेखौ सुद्रायगोन आङो लागिले माबा मोनसे गोरोन्थि मावदोंबा आं निमाहा बिबावगोन किन्तु आं गोरोन्थि मावालासिनो जानला मानला बेफोरबायदि बुंलाबायना बेफोर टु माच आरोना मोजां नङा मानो थाखाय माने फरायनाय लिरनाय गैया गामिनि मानसिफोरा ससियेल मिडिया मा बेखौथ' गोदोनि बोराय बुरिया मिथिया दानि जुगनियाथ' मिथिनांगोन गोदोना गोदो थांबाय नाइनटिना नाइनटियाव थांबाय टुवेन्टिना टुवेन्टियाव थांबाय दाथ' मिथिनांगोन दा ससियेल मिडियानि जुग बेफोरबायदिया कमन जास्ट आं हिन्जावखौ आं थाम्बनेल हेगारदों हय खुदुमनानै थाम्बनेल हेगारदों बा जेफोर जास्ट कमनसो बेखौ आङो माने सोरखौबा गाज्रि जाथों माबा जाथों होननानै बे भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन आरोना किन्तु बिमानि सिगाङाव बुंनाय बियो बिराद रं आरो मादारनाव सोंबाय थादोंमोन आङो नामखौ खोन्थायाखै आरो बायसान्स नामखौ मिथिनांगौबा आं डाइरेक्ट न'आवसो थांखागोन सोरबा गोदोर जा उन्दै जा आं बेखौ मिथिया रेसपेक्टआ उनाव थागोन आंनि बुंनो गोनांखौ आं सिगाङाव बुंग्रोगोन आरो आं ओरैबायदि मानसिना रागा जोंनांगौबा ना गोदोर ना उन्दै रावखौबो सिनाय रोङा ना न'खरनि ना गुबुननि बेनिखायनो एसे सानै हयै बुङो आरोना आरो मादार फादारनि सिगाङाव बा जों सोरबा फेमिलिनि सिगाङाव बेफोरबायदि रावखौ दा बाहायसै बे जोंनि खोथा आंनि खोथा आं भिडिअ बानाया हिन्जाव खुदुमा बे आंनि खोथा थाम्बनेलाव मा होयो बे आंनि खोथा आं मिथिनानै आरो हमनानै मोना आरोना गामि भितरनि बोराय बुरिनि माइन्डसेटफोरा माबोरै जायो हमनोनो हाया आरोना नुगोन नोंसोरो जाय इनफ्लुयेन्सार नोंसोरनि गामियाव नोंसोरखौबो गोबां बुंग्रा थागोन आरोना जाय इनफ्लुयेन्सार ससियेल मिडियायाव ओंखारो बेफोर मिथिखागोन इउटुबारानो जा नोङो जियानो सलाय नों फेसबुकआनो सलाय इन्सटाग्रामानो सलाय इउटुबानो सलाय जेनेबा आरो बेलेग प्लेटफर्मानो सलाय नोंसोरो बेफोरबायदि गामिनि मानसिफोरा गोबां बुंखायो आरोना किन्तु बेफोरबायदिया दं सापर्टसो खालामनांगौ बोराय बुरिया जेसेबां हायो मानो होनबाथाय जाहाथे जोङो दिनै मा जादों मा जायाखै बेफोरखौ जोङो आपडेट होयो आरो जों मालाबाबो साना आरोना इयुनाव जेनेरेसनाव फिउचाराव सोरबा गथ'फोरा
बेफोरबायदि गाज्रि इनफ्लुयेन्स जादों बेफोरबायदि जों मालाबाबो साना आरो बेफोरबायदिखौ जोङो हेगारबोखाया आरो गाज्रि इनफ्लुयेन्सबो खालामनो साना मानो होनबाथाय बिसोर जोंनि फिउचार आरो बेफोरनि सोमोन्दै आरो बारा रायलायबाय थानो गोसो जाया खिन्थु रायलायबाय थानो गोनां जायो सम सम मानो होनबाथाय दिनै सासे बुंदाव गाबोन सासे बुंदाव बेफोरबायदिनो बिराद समाजा गुबुंले जालाङो आरोना बेफोरबायदि आनफोर गावारिनि थाखायनो जाम्बाबो जाम्बा दानि जुगाव बेफोरबायदि इमान जाम्बा थायोना बेफोरबायदि जानला मोनला माने नेगेटिभखौ माने एनि टाइम दिमागाव थाबायानो थाखायो आरो ना माने नेगेटिभ थटा एनि टाइम माने इसोरनि दिमागाव सानबाय थायो आरो ना माबोरै माइन्डसेट इसोरनिखौ आं देट साननानै मोनला माने जिमानो माने जौगालांनो सानो इमानो सिङाव खोलैनो सानो आरो ना बेनो जाहैबाय समाज गावसोरनाव दिना थांगबाय जुमाय लोङै सेरेब लोङै गामियाव थायै थायै बेरायथिं जौ लोङै सेरेब लोङै खतम जाजोबखाबाय ओमफ्राय आरो माने सोरबा माबा मोनसे मोजां मावनो नागिरबाथाय बेखौ मेगन सायो आरो ना बरिया बेनिखायनो आं लास्टआव बेखौल' बुंनो सानो आरो ना आं इमान रायलायबाय थानो गोसो जाया बेफोरबायदिनि खोथा नों सिगाङाव माबा मोनसे खालामना खिन्थिग्रो बेनि उनाव सोरबा गुबुन सासेखौ बुङो आरो ना नों जुदि लाइफआव दिनैसिम जेबो जान्दागारिनो हायाखै गुबुनखौबो दा बुंखा जानला माला कमेन्ट पास दा खालाम आरो बेथ' फेमिलि मेटार जादों ना जानला माला इनभल्भ दा जा जोंनि फेमिलियाव आं मिथिनायबाथ' नामखौ मिथिनायबा नामखौ खोन्थानायबाथ' खोथाया गाज्रि जायोमोन बिराद जोंदो आरो ना आङो गावसोरा जुमाय लोङै सेरेब लोङै गामि गामि बेरायथिंग्रा मानसिफोरखायनो जेबो मेलेमाव गैया मालायनि जौगानायखौबो नायनो बायो आरो बेफोरबायदि खर' गाज्रि मानसि थायोना लोगोफोर लास्टआव आं मोननैसल' बाथ्रा बुंगोन आरो ना आंनि हिन्जावनि चेनेलनि फारसेबो आंनि हिन्जावनि चेनेलावबो बिराद गाज्रि बिराद नेगेटिभ कमेन्ट फैयो आरो ना जाय जाथायफोरा सिगां जाना थांखांबाय बे खोथाखौनो आंखौ रिपिट खालामफिनो आरो ना बुंनो गोनांबाथ' आरो आंनि हिन्जावनाव जेबो दाय गैबावा आरो ना ओमफ्राय आंनि हिन्जावनि चेनेलाव थांनानैसो जे एकदमबारे गाज्रि कमेन्ट हरो आरो ना बुङोबाथाय आंखौ बुं आंनि चेनेलाव फैनानै बुं आंनि हिन्जावनि चेनेलाव थांनानै कमेन्ट दा खालाम जों गासैबो बर'सोलै लोगोफोर जों गासैबो बर'सो जों बर'नो बेफोरबायदि नायलायनो हायाबा मा जागोन जोङो मा खालामगोन बर' हारिखौ खोन्थालाय बर'नो जोङो नायलायनो हायालासिनो बेफोरबायदि थाबाय थाबा बर' हारिया माबोरै जौगानो बाद होनाय बेफोरबायदिखौ नेगेटिभ थिंकिंफोरखौ नोंसो गारदो नेगेटिभ थटफोरखौ नोंसो गारदो साननायखौनो गारखादो माने ना बयबो जों ज' थानो बयबो मिलायना थानो होना बेफोरबायदिखौ सानलाय हारिया गाबोननो नै बिसिनि गोजौ मोनहैगोन जोंना नोंसोरबायदि मानसिनि थाखायनो दिनैसिम बर' हारिया जौगानो हायाखै बेफोरबायदि आं डाइरेक्ट बुंगोन आरो ना मानो बुङा जानो आरे जों माबा मोनसे खालामदोंबाथाय सापर्ट खालाम बेफोरबायदि नेगेटिभ थटफोरखौ गारदो आरो ना दिमागनिफ्राय गारदो एसे हारिनि सोमोन्दै सान माबा मोनसेथ' मावना दिन्थि हारिनि थाखाय आरो फैगोन सोरबा भिडिअ हेगारगोन बेहा कमेन्ट खालामगोन हेट मा नायनोबा बेफोरबायदि फाल्थु खामानिफोरखौ गारनानै एसे केरियारफ्राव ध्यान होदो बर' हारिनि गेजेराव मानो इफोरबायदिथाय आं जेबो हमनानैनो मोना आरोना आसरित गुबुन हारिफोरखौ नायलाय नै जोंनि दा नाय हारसा ब्लगारफोरखौ नाय सोरबा हिन्दीआव बानायनायखौ नाय सोरबा इंलिसाव बानायनायखौ नाय बिसोरखौ बिराद सापर्ट खालामो नोंसोर ना ओमफ्राय दा जों सोरबा बर' हारिया जुदि भिडिअ बानायोबा मालाबाबो सापर्ट खालामा नोंसोरो एसे नैखौबो सोलायनो नाजादो आरो ना दिमागखौ नेगेटिभ होननाय मोनसेखौ गारखादो आरो ना दिमागनिफ्राय फुरा गारखादो बिदिजों मालाबाबो समाजा सोलायनाय नङा नों आंहा सोलायाबाथाय रावबो सोलाया आं बुङाखै आरो ना कमेन्ट खालामनाङा होननानै कमेन्ट खालाम गाज्रि नुबाथाय कमेन्ट खालाम जेबो नङा बाट नोंसोरो मोजाङावबो मानो बेफोरबायदि जेब्ला गाज्रि नुयो अब्ला सापर्ट नोंसोर मालाबाबो खालामनाङा गाज्रि नुबाथाय सापर्ट खालामनाङा दरकार गैया गाज्रिखौ सापर्ट खालामखानो नाङा आंबो सापर्ट खालामा बाट दाय मा मावदों आङो बेखौल' बुं आंबो सापर्ट खालामा गाज्रि नुबाथाय आंबो मालाबाबो सापर्ट खालामा आरो गाज्रिखौ मानो सापर्ट खालामनो जोङो बर'दो बर' बयबो न'खरनिसो रावबो गुबुन गैया जों जुदि बर'दो बर'नो बेफोरबायदि जालायबाय थायोबाथाय गुबुन हारिफ्रा जोंखौ मिनिखायो ओरैनो आरो मिनिबायबो थागोन बेफोरबायदि सभाब थाबाय थाबाथाय मिनिबायानो थागोन रावबो जोंखौ गनायना लानाय नङा स' लोगोफोर बे टपिकनि सोमोन्दै आं रायलायबाय थाला बाद होदो नोंसोरो एसे बुजिनो नाजादो आङो भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै जै बर' हारिनि